रामचंद्रघाट 12 रामचंद्रघाट तिथे एडिसि एलाका चंमारिनो रुगै दिनै जों 4टा बिसिनि 8टा जागायाव जों गोबां लुखरक मालायो जों आरो मिटिं खालायखा दिनै पाइथागो म उद्धव दास पारा म उत्तर पद्मबिन अ जागायाव जों दिनै ताव फाइसक पाइखा दिनै म पाइथाकसिनि जों प्रत्येकटा बिसि प्रत्येकटा गामियाव थाङै लुखरने मुसुकाना हामजाक मंमांखा मुसुकाइनो जों सुबासु मानखा आबो जों बलायखुलमाया जोंनि रामचंद्रघाट सब समयनो जों जेसा सबाव जों लगिमानो जों सिख्लारानो मा बलायो जोंनि गामिनि अकाल चाकरानो मा बलायो अ बुरिसिग्र गाहाय बररक अ सानजा जरा हर हियाव दिनै जोंनि बुबाग्रानि अपिरमाना खानानानि बागै बरक फाइलाय जाव जोंनि कैंडिडेट जेम्स फंनिसिमी हर जरा बुरी जाओ और जों जतन बुरी लायो जोंनि जत सिख्लार और टिम दङ जोंनि लिडारफोर दङ वारिसफोर दङ जों खोनाबो अमतिखाना बुरिनाय 12 तारिख पर्यन्त जों अमति खायलायनो जोंनि बुबाग्रानि कग्न पिरनाय तिप्रामथानि कग्न पिरनाय जोंनि बुसकांगो थांनानै लामानो जों नायथगैनो हानाय आन्दरस मार्का बुट दुइ जों बुबाग्रानि चेलेन्जनो यासागै जों खोप्लायनाय दिनै मुसुकते नोंसोर जतन लाखामबाय सार टेकासे कक अर काइसासे नंनि तिप्रामथानि एमएलए न गुरगै फिल खाय दङ नंनि बिरुदेवा आबनो तैताम सानाय अब चिनी नजर फाइका सालटाम रमै ब आमचायो तंग अथच तोर तिप्रामथानि कैंडिडेट तिप्रामथानि एमएलए तिप्रामथानि लिडार्स तंग ब के बाय और फाइ तंग के बाय जुगाजुग करै ब टेप खाय नगो हाप तंफायो हरकाय ब नाइतु हरकाय ब गुरिबो ताइ और बीजेपी नि कैंडिडेट बाय जे ब मिटिं खालायमानि अब ब निजेनो गसिवैब नाहारका एका आबोनि बागै तिनि चिनि रामचंद्रघाटनि गोबां मा सिकलार गोबां मानसिनि TWF नि बुरिर गोबां मानसिनि लुखरक थांगै बनो साका नों अरम तिता खायदि नों अर नखर थानि नन बनो गु बेखनि तिनि को खायलेका आं खा खालाय ब बुजिमां खाना जे अर तिप्रा सरक साबनि बागै अर सभा खालायतों एवं बुबाग्रा जे तिप्रा सरक न मोथांमन जराव और बिबिसन हायगे जे कासखाने रंग तिप्रा सरक लुखरक नाइमाया अबनो तिनि जों नुकजा खाता सारता कायसा तिप्रामथानि अबाय केन लाइ थांनाय सालाबो एमपी एमबीसी रक बीजेपी जयनिं दिखा हेबा ताबो बाहायनाय तिनि गुबे किनि नंनि बदलनि बिसिंनो उरनांलाय माने आरो बिसिंगो बाक्स लुखरक सालाय दंलाय गामो हायनि नगै खाबाय जाबो सार बबाय को खासारनाय अब खाबायनानि कग्या गोबां नुखुंगनो केसा केरें दङो खाय ताबु खायता आसल सयनो साबो जों नुखा जे लुखरक बुबाग्रा तिप्रासानि कक सानानि बागै बरंनो चंमारिव बुसारिव गोप्लाय खायै एमएलए एमडीसी तनाया तिनि साबो गाद्दारि खायका तिप्रा साबाय साबो विश्वासघातक खायका म जत्त तिप्रा हास्तेनि लुखरक नुखा आबोनि बागै तिप्रा सारक ताबु वा थनै दङ 12 तारिख आबोनि करा जवाब रिनानि बागै ताबु तिप्रा सरक नासिंलाय दङ 12 तारिख आबोनि जवाब जों तिप्रा सरक दिनाय हामबाय सर